Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैयो थांगोन राइनो इक' रिजर्टआवहाय बेवहाय थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो बोदोर खालामो आंखौ सिखिरि महर लाना बिरबायनो गोसो जाहोयो ओमफ्राय गारि गंसे दंबावो आरो आगैमोननि ओमफ्राय रौतानिफ्राय जों ज' थांसै आरो ओमफ्राय दायो टेरा जनांदों आं सबसे रानथिं नालाय बेखायनो फार्स्टआव जदो आरो ना ये माने सबसे लोदोसिन नालाय बेखायनो माने फार्स्टआव जनांबाय आरो बियो ओमफ्राय आं रानथिंसिन नालाय First time di माबायाव हायदो कि नामासैले डिमाकुसियाव फैफेराखैमोन माने खोनाबाय थायो आंनिनो डिस्ट्रिक्टनि जायगा किन्तु आं फैफेराखै आरो दिनैसिम एसे এনেকা জায়গাতে সাফারি হলো ও এই জিপ এইটো কিবাটো থারটো बिराद ভাল লাগে नै दायो दैमा सैमा बारनानै दैमायाव दै गैयामोन आरो नै दा मोनफैबाय राइनो इक' रिजर्ट मा नाम इयो उदालगुरि खैरानि नामा बेयावहाय स' दायो मोनफैबाय नै थांगासिनो माबोरै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो क्ल'ज होसिनो कि दाना मयासु खैथायाव बन्द जायो गेटआ बनायहांदोसो नामा Sanisiniफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिनना गिदिंफिनो लामा बोसोर बारो मेगन सेरजों आसि बिलाइयाव सम सानै सानै मानो बुंनांगौखौ बुंनो हाया आं नोंखौ खोमानायनि गिनाय ओइ आथिं ओरै गाखोनानै ओइयाव हमनानै सिस्टेम होदों मोजां जागोन न' बाथाय आरो आथिं फारसेखौ गाखो आं गाखोनो नों दे एबार आंनि गारियानो ओमफ्राय आं गाखोना दसरा आरो आं इदि मोननो दे Starting. Mana benda cakap? Saya tengok. Kelaran. Ada lagi cicing lah apa? Dah lagi cicing. Dah nunggu mana? Malu kan kita. Dah lagi mana? Kau nak? Itu pura.
Di sanglele kan kemana? Mama kan. Aku insel lo kamu sana. Brown eyes nungni white shirt ripped jeans kananai wathangna brown eyes nungni white shirt ripped jeans kananai wathangna fagla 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 jabai nangku nainanai Jolia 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 jabai nangni mohorau fagla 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 jabai nangku nainanai Udang beyok keranga Bedar kalama Sikiri moholana Berbina gese jahaya angka Dila yang benar bauli Dila yang ajali Dila yang benar bauli Dila yang ajali नैबे दान नुनाय न'आ बेयावहाय नाइट स्टेबो खालामजायो आरो सोरबा सोरबा थानो गोसोबा एसे मा होनो हलिडेफोरनि थाखाय फैदोंबा बेयावहाय थानानै आरामसे भिउखौ इन्जय खालामनो हागोन आरो बेरायफैनो हागोन बेजों लोगोसे जिप लाइनावबो इन्जय खालामनो हागोन आरोथ' फिउचाराव माबा माबि बानायबावगोन खोमा कमप्लिट जायाखै नालाय बेखायनो स' फैबानो जाबाय बिराद नेचारेलि हावा मोनो ओमफ्राय नै दायो आङो जिप लाइनाव गाखोनोसै आरो बेयो आंनि थार्ड टाइम फार्स्ट टाइम आं सिक्किमाव सेकेन्ड टाइम गुवाहाटीयाव नैबे थार्ड टाइम आरो आंनि ओमफ्राय आङो बेनि व्लग भिडिअबो होनाय दंखायो नोंथांमोना नायाखैबा आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौ नायबानो जाबाय गासिबो दा फट' सेक्सन जानो नागिरदो पुरा मिथिया उथिना माबायसा मोनखो नानि ओइ आं सबसे मिनिनो ओंखारदो सोरखौ गाखोनायखौ बेयावहा मा जादों साबखौनो थैबायना आं दिनै जस'बायना सोरो नोङो जस'सिगोन दा साननाय नामा जायोना जाया इखो जानायखौसो सोंखायो नामा जानो हायो ना गोथाव जागोन ना जायाबा नों जाफेराखै होमबा माला कमप्लिट जागोन इलाय बहुत गिदिर ना आरो माबा माबि मा लुबावगोन आरो सुइमिं पुलबो थागोन वाव मोजां नाङो उदालगुरि जायगायाव बिदि थाबा होनदो गावनि जायगायाव दायो जोङो जेबो जायासै आरो बेयावहाय रेस्टुरेन्टफोरबो दंखायोमोन जानायनि मानायनि फेसिलिटि ओमफ्राय ओंखारजोबाखै ओंखारसिगोन आरो जासिगोन ओमफ्राय जोङो ओरैनो लकडाउनाव हास्लाय हास्लाय बिदि होननानै फैबाय आरो आगैमोनजों ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो ट्रि हाउसावबो थांगोन आरो ट्रि हाउसावबो थांफेराखै नालाय आङो ट्रि हाउसाव थांगोनखाय मोनाबायबो 4टा जाबाय ओमफ्राय थांनायाव डिस्टार्बबो जागोन ना थांनायाव जोंहा 1.5 आवार लादो खोमा ना 1.5 आवार लादो जोंहा न'निफ्राय अके जों दायो मोनफैबाय मानसिफोर मार बुरजा दङलै लाजिनायबो मोनो
नै बेनो जाहैबाय ट्री हाउसआ होनदो ओमफ्राय मोजाङै देखायनो रं अबेला माने जोङो गाखोनानै ट्री हाउसआ माबायदि ट्री हाउस दिनैसिम फैफेराखैमोन दिनै फैबाय साला ओमफ्राय दिनै ओरैबायदि आनलाखि गरायबो लोगो मोनासै गरायाव गाखोजायोमोन ना Udang beyok keranga Bedar kalama angkau Sikiri mahulana Birbai negese jahaya angkau Bila yang benar bauli Bila yang ajali Bila yang benar bauli Bila yang ajali Tamam kami lele mega kena deh tree house oh ayo gisne bongkar le Sikiri badi Plastik ni golla bibar daja nang age dung nai menai jeng ne goli lang nai Jelet ni phammi bibar daja nang age jeng blau nai men blan lor hai lang nai Dose ne bai jeng dose ne ang jeng ekong bla nai be jeng ekong bla ho be jeng dong mai mani lai men phkhau auli he bai nang ne Nunai mani sengraफोरखौ नुहि होबाय नोंनो नोंनि बे हाय गावदांदां महरा हो हो दादांदां सोलेरा यामोन ना दै फैबाय नै अखा हादोना नासं थाया थांनो हागोन ना हाला आयु Takitu. Bye bye. Bye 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 bye. Sobe bye bye. Tuklo. Maba. Bye bye. Bye. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you आंनि लोगोफोरखौबो बयखौबो आगैमोनखौबो thank you so much